खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा खादायाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बराय हरलायबाय आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एकदम पेकेट पेकेट बखिनायानो बबावबा थालांस्लाबनो नागिरलायो ओमफ्राय दिनै माइ गायनो मोनासै बेखायनो एसे माबाबाय आरो आं भिडिअ खालामबाय ओमफ्राय दैबाना जादों अखा हानानै ओमफ्राय आं दैबाना जानायखौ बिराद मोजां मोनदों आरो दिनै एसे रेस्ट लानो मोनसिगोन एकदम सिं ओरै सानायफ्रा एसे माबा जासिगोन एसे दसे रेस्ट लानो मोनबाथाय एसे मोजां मोनो नालाय ओमफ्राय दैबाना जानाया फुख्रिफ्रा सोरनाबा उसिदोंनो जोंनि न' खाथिनि आनै थिंगिनि बर'नियाबो फुख्रियाव उसिनानै नायानो थांजोब्बाय ओमफ्राय आंहा एबार माथावरि होनायखाय जोंना उसियासै आरो सोरनाबा उसिदों खुनुरुखुम एबार माथावरि होआमोनबाथ' जारलासो जासिगौमोन आंनाबो नाया थांजोबसिगौमोन मोनजानाय नंलामोन आं एबार बोसोराव नाखौ दा फोथारावबो मानसिफ्रा ना हमलागासिनो ना मोन्दों खुसिंग्रा मोन्दों ओमफ्राय जोंहाबो आंना स्वामि गायदाङा खुसिंग्रा मानैसो हमनानै लाबोदों आरो ओमफ्राय आं अमा आदार होनानै सोर ना हमदों एसे नायनानै फैनोसै र' फोथाराव ओमफ्राय नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय थादो जाबाय आं स्वामि खुसिंग्रा हमनानै लाबोनाया ओमफ्राय खांख्राइबो दंबावोसो नैयाव नै खांख्राइआ नै खांख्राइ मोनो जोंनिथिं बिरादनो ओमफ्राय हमहैबानो मोनो नै खांख्राइआ मोनायाव नागिरनांगौल' आरो खांख्राइखौ एकदम बिराद मोनखायो दिनैना खमबावसो बै मोनसे समाव मेलेम जायो बे समाव एकदम माइआबो एसे गोजौ जायो बिबार ओंखारनाय मा ओंखारनाय समावबो एसे माइआव माबा बिबार ओंखारनाय माइआ बिबार ओंखारनाय समावबो एसे अखा हायो नालाय बे अखा हाबाथाय नोङो नागिरहैखादो दुब्लि आरो मोनखागोन खुनु सिन्था गैखाया ओमफ्राय जाबैनो मोनबोदों ओमफ्राय बे खुसिंग्राखौ बाथोन देनोसै आङो आरामसे सामब्रामजों नै बे खुसिंग्राखौ बाथोन देनोसै मैथा बांगालजों खांख्राइजों संनानै जानोसै दिनै आंनि गय सिरिनाय खननाया नै सामफ्रामबो फुङाव खनो आङो एकदम फानखानाय गोजासोमोन आरो बे गया ओमफ्राय सिरिनानै माखासे जावैखांबावबायसो आङो बस्थासेनि बारा जासिगोन नै गय सिरिनो मोननायानो माबा बायग्राया एसे लस जासिगोन आरो एबार गयाबो एसे दाम खम एकदम नै माबायदि ओरै आरो अखा हाबाय थाबाथ' मोनबावगोनसो ओमफ्राय अखा हाबाय थाबाथ' बिसोर हानफैनो हानाय नङाना गयाबो जि मोजां गिदिर अन्थावनो आंहा अमा आदार होखांबायनो अमा फिसानो आदार होबाय आङो आदार जागासिनो खामानिया नैबे दंबावो बिदि थांजोखौ गाइखेर सेरनांगौ दंबावो र' मा सौ नागिरदों नोंलाय खिनो नागिरदों नै आंहा बोरमा फिसा बिजायबाय बोरमा फान्था बायबावसो दे बोरमा फिसाया दाख्लैनो बिजायदों सिङाव उरनानै दङ नै मा मानियाव थादों नोंलाय फैदो नोमाया नोंखौ लाफायाखै नै दै बानाया माबायदि जाखो फुख्रियाव उसिहां जाजोब्बाय नै एकदम नै बे माथावरिखौ आङो मेसेङाव होनानै लाखादों आरो नङाबा उसिजोबसिगौमोन थाइबें एरि गायनानै होदों नै उसिजोबसिगौमोन नै माबायदि नाया उसिनानै थांखो आयौ अमा आदार होनो फैनाया नै नास्राय मोनफैबाय नै अमा आदार होनो फैनाया नास्राय मोनफैबाय नैयावनो गलांना दंमोन आरो बबाव दंबावो नामा नै नाया मानबावदोंहाय फुरा बारिया बाना जाजोब्बाय नै एकदम नै माबायदि बाना जाजोबखो ओरैबो बाना जाजोब्बाय फुख्रिया उसिनानै फुख्रिया जोंनियाल' उसियासै आरो बिबोनांना उसिबाय बिबोनांनानै उसिनानै फुख्रिनि ना दाख्लैसो होनाया फैलायदों नै आं मानै मोनबाय आरो ओमफ्राय माखासेखौ मोनबावासैसो ओमफ्राय नास्राय गरि मासे मोनबाय आङो गोथौ नङाबा मोनबावगौसोमोन गोथौ जाबायना थांनानै बारा थांबाय थाया आं बिथिं अमा आदार होग्रायावनो फुवान फिसाफोरखौ लानानै थाफैदों आरो बेस्रा ना सानायखौ नायनोसै आं दहाय फुङाव सादोंमोन आङो होमब्लाबो खाथियाव दैमानि दै दावखोयो आरो बेजों ओमफ्राय सोरनिबा फुख्रिनिया उसिनानै नांखौ बिबा हामगौलाय जानोसै नाङाखैनो नांदोंहाय नै जि आराम नांबाय आं बाथोन जानो हरखानांगौलै
नै दहाय नास्रायाอย่ามาเชื่อดิเถอะกูได้เลยमोसौआबो माबा रोंगौमोनलाबायबाय भिडिअ'ग्राफारा नुवाखै खम बिदै दंमोन बेनाव लांदो दानो माबागोन लांदो मोसौआ हनै नायग्राखौ मिथिखागोन माबाना हाब नास्राय गरिब नांलायबावदों माथो नास्राय गोरि जोंनिसो जोंनि बै फुख्रिनि आंनोबो दे बाथोन जागासे मासे बिसिना फुख्रिनियाबो बिसिना गबोबाय दा साना दोनफिनसै आङो दायो नायसैलाय मासे सेरनै ये दाहाद्रायलै ने ओइ साबानो जायोमोन ना आं दान्दायाव थांखो गलां खालामखो बिलाय मा हाय जायाखै नामा दा थांनो नागिरदों जों बोराय बुरै खोथिया लायनानै थेला लाबाय बोराया ओमफ्राय आंबो थांफानोसै आरो थेला हमनो थांफानांगौनो मैया गायनायनि खोथिया आग्लायनाय दंमोन बेखौनो लायनो थांसै जों गया जि आराम सोमनानै दं नै लामायाव गारजाया नुबानो खननांगौ सेलाय बेलाय खननाय जावैनो आरो आं बे खोथियाखौ होमबासो खोथिया जोंना एबार थोस्लाबा ओंखायनो जावैनानै गायनांसिगोन दलहायाव जों गामिनि दैमाया उसिनानै एकदम दालांजों सा जालायबाय खोमा दहाय फुङाव आं गय खनबाथ' सा जालायनायमोन दैयानो एकदम बानाजोंनो आरो बिजनेस थांब्रबनांगौ नामा रेनकट लायनो माइ गायनो दिगदार जाथारोहाय आरो आं बिराद साथा हमनानै खामानि मावनो बायो न'आवबो आं थोरसि सुबाय थिंख्लाब सिजानानैसो थोरसि सुयो थोरसि सुग्राया जोंना थिं होआखैना थिं होनो थिनबाबो होनो रोङासै आगोल दाथ' दंमोन ओमफ्राय सिफायनानै होनो रोङाखै होफिननांगौ दाबो बिराद दिगदार जायो ओरैनो खामानि दामानि बहर नङाबाथ' जेबो नङा लासै लासैबाबो अखा गारनायखौ नेनानै मावनो हायो ओमफ्राय दाथ' नेनो हायाना अखा गारनायखौ बेनिखायनो होनांगौमोन आरो ना गिदिर बारखोना दंलायनो दालाङाव बेखौ जा मोनबायलायनो गायदां दै बानायानो बानानै दैमानि दै बाना आरो बियो ओमफ्रायनो ओरै बारिया जोंनि बारियावबो लोमलायदों बे बारियाव दहाय जि बुरजामोन दैयानो दा सेमबाय एसे सेमबाय नै दैमानि दै बानाया नै दालाङाबो नै दहाय दालांजों एसे स्राय स्राय बोहैलायबावोमोन आरो ओमफ्राय दा बोहैयासै दालाङानो जों गामिना जानो रोङा ओमफ्राय जा एकदम बेजोंनो थांबाय थानांगौ एकदम मेन लामायानो ओरैसो ओमफ्राय बे दालाङानो जानो रोङा एकदम दालाङा सेंसन जागौ ओमफ्राय डाइरेक्ट नालाय बोरैबा डाइरेक्ट जायोनो बिनि थाखायनो सेंसन जानो लागाबाबो जाया आरो माथो खालामबावनो थाबायनांसिगोन बेजोंनो ना थाबायाबाबोथ' जालाना दहाय आइ बिमा दालां बोराय थांनायाव फैनायाव जेब्लाबो नोंजोंनो नै साजों बोहैलायदोंमोन दहाय दैया नै दै बानाया नै गाबा मोनलायो नै दहाय साजों बोहैदोंमोन खोमा नै माबायदि अबस्था जाजोबखो नै ओरै साजों फैलायहरोसो नाफोर साबा मोनगौमोन खोमा औ थैगोनहाय लागाथार ओरैथ' आरो गुलुं होलायोहाय गिलायबावोसो नै दहाय साजों बोहैनाया फुङावमोन आरो बियो दा एसे सेमहांबाय बानायानो बाना नै बेयो जोंनि बेवाइनि खान्थालमोन ओमफ्राय बे खान्थालखौ मोनजाया आरोखि आमोखा फोरला मोनफैयो नै खान्थाल बेगरा जानानै बायदि खालामनांगौ गोजौनिखौनो बोख्लाय खायै जाजोबो मोनजाला आगोलाव बे खान्थालखौ मोनजायोमोन दा मोनजाला बे मोख्राफ्रा फैनानै एकदम गावसोरनो जाय फाराफारि खानानै जाफैलाबायो मोन्दोंना मोनाखै बुनायलायबावसो जों गामियावबो दाना बिराद मोख्रा फैग्रा जाबाय आगोलाव खन्थाइ बारियावसो अयथासार मोख्रामोन दिनै माइ गायनो लागाया गायनो हायासै माबायदि जाजोबनानै दं सोरहा माइ गायखो दिनैलाय गायनो लागाया बैयावमोन आरो नै नुवाखै दैया माबायदि जानानै दङ अबस्था गैयि बाना जाना दं ओइ नै
खोथिया लायनो थांनाया मोनहैग्रोबायानो दा रायजासिगोनसो लामा लामा बखि बखि थांनाया माबायदि सोल्दै जाना दं नैबेयाव खोथिया दंमोनब्लानो हनै दैबानाजोंनो आयौ फबजोब्बाय जालांनो फैबावनो आरो लाबाय आं खोथियाखौ लाबाय दा नै मा होनदों मा ओं बेखौ दा लांगोन आं बैयावबो खोथिया आगोल एसे दंखौ लांसै मालाबा फुनानैसो लांनांगौ बिनि लाबाय जों नै जावैहैनोसै दा बेलासियाव जावैगोन ओंख्रि संनाय बेफोरखौ होलाबाय थाला आं ना सायनाय सुनायफोरखौ दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो होजोब्बाय जामाय बाय बाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आरो लास्टआव